बोराय जागोन बाबा बोराय जानो गियोलै माबा बोराय सानसे समाव नोंबो बोराय जागोन नोंबो बिफा जागोन बोराय जानो गियोलै आब'नो दंखायोसो आब'खौ हाबासो हरगोन ना बेलेगाव नायनानै मानो इदि हालामोलै नोङो दे लिरफैदो फैदो लिरदो फै सानसे बयबो बोराय जागोन बुरै जागोन मोनसे समानो थाबाय थाया बाबा लिरफैदो दे गोथौ थौले लिरदो दे थौले लिरदो बाबा दे जोंबो दायो बोराय जानायखौ नुवाखै होनबासै गथ' लाबा माबा बोराय जाखोयो मा होनदो बिमा आरो गथ' लाबा बोराय जायो हो सोर खोन्थानाय नों खिन्थानाय माथो नों गोथौनि थौले लिरदो दे नों सेंग्रा जाबासो नोङो गारि गुरि सालायनो हागोन ना नों दायो दा गोरलैनिफ्राय सेंग्रा जाबोबाय दं आरो बाबा दे बादो दे लिरदो दे दानिखौनोथ' फरायना लाखानांगौलै होमबानो सेंग्रा थाबाय थायो साख्रि मोनबा बाबा नों साख्रि मोनबा जेखौनो बेखौनो बायनोबो हागोन मिथिबाय डेलि टाइम जासिगोन बाबा दे बाबा दे मगन मो मा इखौ नैनि खोस्लिग्रो गोथौनिया याव गोथौनि उल्था मा जायोमोन गोथौनि उल्था थौले दे थौलेखौ लिरदो थौले गुबायदि थौआ ना गुबायदिया दावथु बायदिया ना दावथु बायदि थौले थौ दे हगारना हो हगार नोङो मानो एसे नांजाब लिरना लाबोनांगौ नोङो इसिनखौ होआबा नों इखौ इयाव लिरनो खिथायाखैना बाबा इ बुस्थुखौ नोंखौ ओजोंसो लिरनो होदो मिथिबाय ओजोंसो इखौबो नैबे थौले या साफा रोंबाय ने बाबाया थौले गुड भेरि गुड ओमफ्राय मोजांनि उल्था मा जायो बाबा गाज्रि गरगा बोराय गाज्रि बाबा आङो उथिना नोङो बेलेगाव थांनायाव ओइ माबा इयाव जना थाबाय थादो ओमफ्राय गोसोमनि उल्था मा जायो गोसोमनि उल्था गुफुर गुफुर लिबाय ओमफ्राय जि नाम्बारनिया मायो मा मं बायदि नुदिखोलाय दिन्थानोसो ना मायो गोजाननि उल्था मा जायो खाथि दे ले तुसातिया मालै बाबा नों माखौ दावथु बायदि होनोमोन बेखौ गुसुङै महर होना होबानो जाबाय आरोलै नों अबाव दावथु बायदियाव अबेखौ होनदोंमोन बेखौ दावथु बायदि होनदों नोङो गोजान गोजान दे खाथि खरखा थरथि ओमफ्राय गुसुङै महरा अबाव थाखो जागा थोगोन बिदिबा